आफादगिरि आरो गेदेमा रायजो राजा नोंथां दिनै इसे बाथ्राफोरा ओंखारदों थांनाय इलेक्शननि उनाव बर'फ्रा स्रि स्राय जानानै दं जेननाय बायदि जानानै दं 1950 मायथाइनिफ्रायनो 1950 निफ्रायनो जोंहा क'क्राझारा बर'फोर ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ सीटमोन बर'फ्रा बे समनिफ्रायनो पार्लामेन्टआव थांनानै सासेब्लाबो नार्जारी बसुमतारी माबाब्लाबो दोंहैयोमोन बर'नि जानानै एसेब्लाबो बुंहैनो हादोंमोन सिनायथि हैदोंमोन नाथाय थांनाय इलेक्शनाव जेनबाय जेनदों आरो इयुनावबो मा जागोन बेखौ जोंनि गेजेराव दिनै गोबां सोंलुआ फैदों मा खालामब्ला हामगोन बोरै खालामबा हामगोन बेनि थाखायनो दिनै खौसेथिनि गाराङाबो दिनै बेरखांदों जाया अपेनिं सेसन खनदोंमोन बिथाङाबो गले गले बे खौसेथिनि खोथाखौनो बुंलांदों नाथाय थांनाय इलेक्शनाव जि जेनदों